हेलो लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै नोंथांमोननि कमेन्ट्स नुनानै आङो दिनै गोदान मोनसे दसेनि उनावनो गोदान मोनसे ब्लग्स लानानै फैलायबाय ओमफ्राय नै दा आङो माबायाव दं आरोखि ना फाग्ला बाबा मन्दिरनि अपोजिट साइडआव जोंना बेयावनो टाइकान्ड अल बड'लेण्ड टाइकान्ड चेम्पियनशिपआ जादों ओमफ्राय बेयावहाय गुबुन गुबुन जायगानि मानसि प्लेयार्सफोरा पार्टिसिपेट खालामनो बेवहाय बाहागो लादों आरोखि ना ओमफ्राय बेयावहाय माने गुबुन जायगानिबो फैदों मिज'राम शिलं मेघालया मिज'राम शिलं ओमफ्राय मोनसे दार्जिलिं बे मोनथाम जायगानि मानसिफोरबो पार्टिसिपेट खालामनो फैदों होननानै खोन्थादों ओमफ्राय आं नोंथांमोननो लोगो हमनानै देखायनो नाजागोन ओमफ्राय दिनैनि ब्लग्सनि गेजेरजों जोङो मा खालामनाय जायो आरो मारै बेफोरखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन ओमफ्राय गथ'फोरनि गेमखौबो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां आङो शेयार खालामनो नाजागोन आरोखि थ' ब्लग्सआ गोलाव जानो हागौ लोगोफोर नोंथांमोनहा बानो नाङा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय ओमफ्राय मैयानि भिडिअआव नोंथांमोनहा गोबां मोजां कमेन्ट्स हरदों ओमफ्रायथ' जोंनि गथ'फोरा बिराद गोजोननाय मोन्दों थ' थेंक इउ स' माच नोंथांमोनहा आंनि गथ'फोरखौ बा आंखौ गोबां सापर्ट होगासिनो दं आरो नोंथांमोननि कमेन्ट्स नुनानै गथ'फोरा मोनसे गोसोआव बांसिन बोलो फैदों जे बिसोरो गावखौ देरहासार जानो हाथारगोन बेफोरबायदि होननानै बिसोरा मिजिंथिनानै दङ थ' नोंथांमोनहा बेबायदिनो कमेन्ट्स हरनानै सापर्ट हरनो दाबाव ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननो दानिफ्रायनो बे ब्लग्सनि गेजेरजों गोबां मानसिखौ लोगो हमनानै देखायनो नाजागोन आरोखि गोबां फुराना प्लेयार्सफोर ओमफ्राय बिदिनो सोरबा जेनेबा दा बुंनानै बुंजोबनो हाला आङो लोगोफोर ओमफ्राय सोरखौ लोगो मोनो नोंथांमोनहा बे ब्लग्सनि गेजेरजों नायलांबाय थादों ओमफ्राय आङो मा होनोब्ला गासिखौबो दिनै जेसेबांखिनि जोङो बेयाव थानानै मा नुथाय नुयो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन थ' नोंथांमोनहा भिडिअआ गोलावथार होननानै नायालासिनो दाथा अन्नानै प्लिज भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आंना दा वाच टाइमनि थाखाय गोबां गोनांथि जाबावदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय आं नोंथंमोननो सासे लोगोजों लोगो हमनो नागिरदों नै जोंना संगिता बरगयारि आरो इन्टारनेशनेल प्लेयार टाइकान्डआव ओमफ्राय सिगां जोङो सायावहाय ज' थायोमोन ओमफ्राय सायाव नुबा नोंथांमोनहा बिथांनि सावगारिखौ नुनो मोननो हागौ ओमफ्राय जोंफोरनियासो सावगारिया गैबावा जोंहा इन्टारनेशनेल गेलेयाखै नालाय ओमफ्राय बिथांमोनहा इन्टारनेशनेल गेलेदों ओमफ्राय दा बिथाङा फेमिलि दङ ओमफ्राय दा गेलेला आरोखि बिथाङा दा न'आवनो थायो ओमफ्राय बिनि हासबेन्डआ दा टाइकान्ड कच आरोखि ना थ' बिथाङा मोनसे इउटुब चेनेल खुलिदों ओमफ्राय जायफ्रा इन्टारेस्टेड नायबानो जाबाय बिथांखौ सापर्ट होबानो जाबाय बिथांनि इउटुब चेनेलनि नामा संगिता ब्लग चेनेल जाहैदों औ खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोनहा सापर्ट खालामदो जायखौ सापर्ट खालामगासिनो दङ आंनि ब्लगखौबो सापर्ट खालामदो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर थ' दिनैनि ब्लग्सखौ आङो स्टार्ट खालामसै लोगोफोर थुदो बिदिब्ला लोगोफोर ब्लगखौ आङो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय दिनै मा देखायनो हायो नोंथांमोननो आङो देखायलांसै शेयार बिराद मोजां खालामदों नै माबाफोरखौ आंहाथ' दिनै बिराद लाकि स्ट्रजित सारजोंबो रायज्लाय मोनबाय नोंथांमोनहा मिथिखायोना स्ट्रजित सारखौ गोदोनि बोहै जेनबाय आंनि मेगननि मोदै होनलायलायनाया बे गाननि एक्टर्स एकदम टेलेन्टेड आरोना बे बिथाङानो बे गेमखौ सालायगासिनो दं बेनिनो माबा आरोखि ना ओमफ्राय बेजों आङो थाफाबाय थादोंमोन दहाय स्टेजाव ओमफ्राय दा आङो स्टेजाव थानो लाजिनानै ओंखारबोबाय आरोखि ना स्टेजाव हारसिङै जाम्बि बायदि मोनबाय आङो बरिं मोनबाय हारसिङै ओंखायनो गेम नायलागासिनो दं आङो दा आङो सोरजों लोगो हमहोनो दे रावखौबो लोगो मोनाखै आं दाबो सोरजों लोगो हमहोनो ओमफ्राय माने दहायसो बिराद इन्टारेस्ट जादोंमोन माबा बेलेग जायगानिफ्राय फैनाय बेलेग डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय थ'
गेमा स्टार्ट जाबा दा गेम स्टार्ट जाबाथाय आं नोंथांमोननो देखायसिगोन अबे मोनसे गेमखौ लाना दाबो स्टार्टआवनो दंगासिनो दं खिन्थु आं खाथियाव थानानै खेबहैनाय जायाखै आरो दाबो ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायबाय थागोन आरोखि दिनैनि माबाखौ बिराद मानसि जादों बुंदों माने पार्टिसिपेट खालामग्राया 600 ओमफ्राय गासैहाय माबासो जागोन आरोखि मा होनो 800 जन मानसि जागोन आरो गार्जेन टार्जेनफोर बेफोरखौ लानानै ओमफ्राय आं नोंथांमोनजों रायज्लायहोनो नाजागोन बेलेग जायगानि आयौ सोरजों रायज्लायनो मानो जाबाय आं सोरजों रायज्लायबावनो दे रावबो आंजोंबा रायज्लायगोन ना रायज्लायासो सानलायलांबाय आं बिसोरखौ मारै र' सोरजों रायज्लायबावनो दे उन्दैफोरजोंसो रायज्लायगौमोन आङो उन्दैयानो गैया खाथियावनो सोरजों रायज्लायबावनो नै रिसिपसन केवबेरि फ्रम बिदिनो फिसा फिसा न' माबा होनानै दोननाय दङ किटसेनाबो बबेथिंथाय गैया आं सोरजों रायज्लायनो दे टिम मेनेजारफोरखौबो सिनायला नालाय जोंहाथ' टाइकान्डुनि नङा नालाय आर्सारिनि मोनबासो आङो सिनायजोबगौमोन दा टाइकान्डुनिसो जाहैबाय नालाय ओमफ्राय सिनाया आरोखि ना सिनायला आङो सोरजों रायज्लायबावनो दे हेलो भैया आप कौन सा डिस्ट्रिक्ट से आया है हाँ तमिलपुर से अच्छा कितना प्लेयर आया है आप लोग का 16 अच्छा देखा है इधर से बहुत आवाज़ आ रहा था इसलिए मैंने लगा कि यहाँ से कुछ ब्लॉग्स निकालो तो ये है मतलब हेलो फ्रेंड्स ये भैया तमिलपुर से आया है बोला तो उन्होंने 16 प्लेयर्स लेके आया है बोला तो आप लोग देखते रहेगा फिर देखती हूँ मैं और कोई किसी से मिलाने के लिए कोशिश करेगा तो आप लोग देखते रहे ना ब्लॉग्स थोड़ा लंबा भी हो तो भी आप लोग देखो बैयाव दङ स्ट्रजित सारमोनहा ओमफ्राय आं रायज्लायनो सानदोंमोन ओमफ्राय लाजिहैबाय आङो रायज्लायहैनो दहाय रायज्लायखांबायना ओंखायनो हेलो कौन सा डिस्ट्रिक्ट से आया है बेलासिपारा क'क्राझार হয় अच्छा क'क्राझारनिजोंनो लोगो सरि क'क्राझारजोंनो लोगो मोनसनदों क'क्राझारनिफ्रायनो बेलासिपारानिफ्राय ओमफ्राय बेलासिपाराथ' एक्सट्रा डिस्ट्रिक्ट হয় गेलेना आচ্ছা बेलासिपाराया माने एक्सट्रा डिस्ट्रिक्ट जानानै गेलेनो किमान जन আহিছে ল'ৰা ছোৱালী 8 জন আচ্ছা এজনৰ খেল হ'ল ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড নকআউট দিলে সেকেন্ড ৰাউণ্ড নিজে হাৰিলে আৰু ইয়াৰ খেল আছে সান্দত্ত আচ্ছা ৰাজদীপ আৰু বাচ্চা কিটা আছে আমাৰ এইকিটা देखो क्यूट बहुत छोटा क्यूट बच्चे लोग वो लोग का गेम अभी होना बाकी है मतलब हुआ नहीं है मैं भी थोड़ा लेट से आया है ना तो देखती हूँ आप लोग को दिखाने के लिए कोशिश करेगा ठीक है थैंक यू बहुत आवाज होगासिनो दं बै साइडनिफ्राय ओमफ्राय रायज्लायनो नाजादोंमोन आङो रायज्लायहैनो बिराद बिहिर जादों लामाफ्राबो ओंखाम जानानै फैबायना बिसोरो ओंखायनो लान्च टाइमबो जाबाय नालाय ओंखायनो मानसिफ्रा बारा गैला गथ'फ्रा किउट सथा हेलो हाय बोलो हाय बोल कहाँ से आया है गसाइगाव क'क्राझारनिखौल' लोगो मोनसनगासिनो गसाइगावनि जाहैदों ओमफ्राय बिराद उन्दै ना बिराद किउट गथ'फ्रा थ' नोंथांमोनहा मा होनोमोनलाय भिडिअखौ नायनो दाबाव आरोखि ना एकदम क्यूट एकदम कितना इयर्स का है 6-7 बहुत इंटरेस्ट नुबाय मा होनो 6-7 माबा गथ'फोर आरोखि ना तो बहुत अच्छा है बहुत अच्छा लगा तुम लोग को इसलिए ब्लॉग निकाला है आप लोग का ठीक है बाय बाय बोलो
Love you, Buldo. गथ'फ्रा बिराद माने इन्टारेस्ट लाथारदों आरो जा किउट जाखा जि अन्थाव बाथावबो जाथार बहुद आवाज फैगासिनो दङ मा डिस्ट्रिक्टनिथाय आंबो मोजां मिथिला हेलो इंडिया हेलो हाय बोलो एक बार कहाँ से है हाँ सराइदेव इटिया पार्टिसिपेट करिसे दा पार्टिसिपेट खालामगासिनो जाहैदों बहुत एंजॉय किया है इसलिए मैंने आया है सबने तो वेलकम बिसनी पार्टनरा माने फाइटिंग खालामगासिनो दङ उसका पार्टनर अभी फाइटिंग कर रहा था इसलिए उसने बहुत जोश दिया है बहुत अच्छा लगा मोटिवेशन इसलिए आया है मैंने तो थैंक यू सिस्टर कौन सा डिस्ट्रिक्ट कैसे सराइदेव डिस्ट्रिक्टनि जाहैदों बियो ओमफ्राय तो नोंथांमोनजों बेसेबांखिनि जेसेबां माने देखायनो हायो आं देखायबाय थानोसै आरोखि ना नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनै सोर सोरजों लोगो मोननाय जायो जीत गया क्या फाइनल हो गया जागासिनो दं बिसिना गेमा आयौ गोलैबाय एसे स्ट्रं खादां बिसिना ओंखायनो दो बार गिर गया बहुत इन्टारेस्ट खालामदों बहुत माने बेबायदिनो सापर्ट होनांगौ आरो साइडनि मानसिफ्रा जाहाथे बियो दुरबल जाया माने एसे मेंनाय जाया बिराद गोलैबाय गथ'आ बे रेडआ ओमफ्राय बिराद गोलैबाय ओमफ्राय बेबायदिनो सापर्ट होनांगौ आरोखि साइडनि मानसिया सापर्ट होयोबा माने गोसोआ मोजां मोनो आरोखि ओमफ्राय मेंबाबो जेनेबा गेलेथारबावसै बेफोरबायदि जायो आरोखि ना तो बेनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दानिया आङो नाइडव सयान देवनाथ सनितपुर हिमान तालुकदार गोवालपारा लाकी बरो कक्राझार ज्ञानदीप दास सनितपुर पूर्ण ब्रह्म चिरां आनंद दैमारी धेमाजी जय बरदलै सनितपुर नेक्स्ट बसुमतारी सनितपुर खामदाव बसुमतारी धेमाजी अटैजन खेलोई के कोर्ट नंबर 1 हाजिर থাকে বলে অনুরোধ করা হল नेक्स्ट पार्टिसिपेंट इन कोर्ट नंबर 2 प्रणव सरगियारी सनितपुर ब्लू चेस्ट गार्ड वर्सेस ज्ञान राजा बोरो कोकराझार रेड चेस्ट गार्ड Cadet boys under 57 kg. Next participant Pranav Salgari from Sonipur blue chest guard versus Gyan Raja Boro Kokrajhar red chest guard. Please report in court number 2. रश्मि बोरो बाक्सा ब्लू चेस्ट गार्ड वर्सेस जयश्री सेटिया कोकराझार रेड चेस्ट गार्ड। Next match at court number 3, first semi-final,
Rasmi Boro, Baksa, blue chest guard versus Joyশ্রী Setia, Kokrajhar, red chest guard. Please report in court number 3 immediately. Rasmi Boro, Baksa, blue chest guard. Please report in court number 3 immediately. Rasmi Boro, Baksa. Rasmi Boro, Baksa. Baksa coach. Baksa coach. Rasmi Boro. Joyশ্রী Setia. After this match, please report in court number 2. Divyajyoti Chaudhary from Rabha Assam, blue chest guard versus Rahul Pasha from Rangia, red chest guard. Next participants, under 41 kg boys, Ansuraj Das, Rabha Assam, blue chest guard versus Krishna Das, Sonapwr, red chest guard. Rasmi Boro. After this match, please report in court number 2. Under 41 kg boys, Ansuraj Das from Rabha Assam, blue chest guard versus Krishna Das, Sonapwr, red chest guard. Under 41 kg male, Ansuraj Das from Rabha. हेलो लोगोफोर नै ओमफ्राय जोङो दा ओंखाम जानो फैबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै ब्लगखौ मोजाङै लानो हानाय जायासै आरो मानो होनबा आं सारमोनजोंसो जिरायनानै दंमोन स्टेजआवहाय ओमफ्राय सारमोन गोनाङाव ब्लग लानो उसुबिदा मोननानै आं लानाय जायासै थ' बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा जोङो ओंखाम जानानै थांसिगोन न'आव बेबायदि जाबाय आरोखि आं नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंला मानो होनबा बिबिखौबो गारबोदोंना ओमफ्राय मोनानोसै नै दा ओंखाम जानायावनो 3था जाखाबाय आरोखि ना लोगोफोर 3था जाबाय ओमफ्राय जों ओंखाम जाखांबाथाय थांसै बायदि जाबाय आरोखि थ' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै ओमफ्राय थ' दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' थेंक इउ लोगोफोर आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल